लोगोफोर माने मोननैसो पार्सेल सफैदों आरोना दानि बावैसो ओमफ्राय आंबो मिथिया सासेयासो मा बिहरनानै दोनदोंथाय ओमफ्राय बेखौनो एसे देखायनोसै आंनि फिसा बुस्थु नायखांबायानो आङो ओमफ्राय मिथियामोन आरो आं बिदि बिहरदों होननानै ओमफ्राय नोंसिनोबो एसे देखायनोसै बिराद गरम आयु नै जि लेथ्रा जानानै दुगैयाखैबो आं ओमफ्राय गरमाव गाननानैथ' देखायनो हानाय नंला ओमफ्राय देखायनोसै आरोना खमनि बुस्थुसो गाज्रि मोना लोगोफोर ओमफ्राय देखायनोसै थेवब्लाबो नायलांबाय थादो गाननानैथ' देखायनो हानाय नंला गरमाव ओमफ्राय नायदो आरो थेवब्लाबो नै लोगोफोर फार्स्टआवनो आंनिखौ देखायग्रोनोसै दाम खमनि नालाय गोबासो आरो कालारालाय मोजांसो ओमफ्राय दाम खम नालाय एसे गोबा आरोना जिया बारा मोजां नङा आरो गरम बोथोराव गानजागोन थेवब्लाबो माबायदि नुगोनथाय आंसो बेनो लोगोफोर लंपेन्टआ लोगोफोर बेलेग कालार सफैदों आरो नैबे गोसोम कालारनिखौसो बिहरदोंमोन आरो बेयो ओमफ्राय सबसे एबावसो बिहरदोंमोन ओमफ्राय फ्लिपकार्टनिसो फैजोबदों आरो पेकेटानो लंपेन्टआलाय मोजांसो गस्लायासो एसे गोबाद्राय आरो लबार इयारिंस वाव मोनथाम दं बेनोसै लोगोफोर गैला नैबे ओमफ्राय बे आरो बेखौबो माने एफा बुरजा बिहरखोथाय मिथिला बेनोसै लोगोफोर जेबोथ' गैया बिराद गरम दा साननैसो भिडिअबो बानायनो हायाखै आङो जेरावबो थांनो मोनाखैना ओमफ्राय दिनैबो नै दाबो जानला मोनलासो मोनसे गाननानै देखायनि नैबेखौनो गाननाय थानोसै आं आरो खेराखुदोलाय गरमानो जाला सोमथाबजोबखाबाय न'आव थाबाबो खोमायाबो खेरा गानबाय थानाय जायोना हाख्लायजोब्बाय सोबानो हाबखायो बिराद लेथ्रा जानानै दं लोगोफोर गाज्रि मोननांला लेथ्राबा भिडिअ बानायनाय जाबाय मोजांसो मोनदों आं बेखौलाय ओमफ्राय मा एफा बुरजा आंलाय माला गाननो हानो गाननायबावनोसै र' गस्लाखौ र' आं दा गाननाय जाबा गानगोन माने सुनानै थाब रानखागोन ना बेयो गोबाखासो ओमफ्राय दा आङो दसे आइमोननाव थांनो सानदों थांनाय जायो ना मायो गानबाथ' देखायगोन आं बारा गाननो हाला लोगोफोर मोनसेल' गानसै नैबेखौ लाब होननायखौ लाब बुंनाय मानि मा जायो प्यार बुंनाय मानि मा जायो बेनि सोदोबथिखौ आं मिथिया बेनि ओंथिखौ आं बुजिया आयदै बे माथो हाबासै बाव मोजां नुदों मानसि फैजानो गिबाय थायो आङो माने लामाया बेजोंनो नालाय जोंना जमा बैथिंबो गोथौथिं हाबलांनाय न' दङ नालाय ओमफ्राय लामाया बेनो नालाय बेजों थांलाय फैलाय बयबो बे आं मानसिफोरथो लाजियो आरो नै
साबसिन नुदों गलाबजों ना गुफुरजों मिन्थिला खुफैनोसैलाय आं गानबाय थानो हाया बारा गरमाव आयौ जिरायखायाखैबो आं माबा जस्लंलाबायनासो दं आयौ आयौ हाला आङो मोनामजोब्बाय आंनि मोनामनायखौनो हाला मोनसेल' गानबावसै खस्थ' मस्थ' ओमफ्राय बे एसे फिसा फिसा आरो बे डिस्टार्ब बेनो सिला गानाबाबो जाया नै बेखौल' गानसै हाला बेनिफ्राय नमस्कार दुगैथारसै आं माबायदि नुखो बबेजों साबसिन नुखो आंबो मिथिला कनफिउस जालायबाय मालाबा र' अबेबा थांबा देलायनाय जाबा दाथ' गोजां बोथोर हाबसिगोन नालाय अक्ट'बर मासावथ' एसे गोजांहैसिगोन बे समाव गाननोसै अबेबा थांबा बेखौ गानलाय गानथारनोसै आं सनाबो दाहोनो हाया नालाय ओंखायनो बेखौनो बिहरबाय खोमा आरो आयौ गरम मोनो गोलोमजोब्बाय दाहोदोंमोन गोदोनै बेबो फिसा गोबा जामजोब्बाय गोदान दाहोनो हाला नालाय हाथायनि मालखौनो बायनांबाय बिराद दावराव दिस्टार्ब मोनथारो आं नै गानफिनबायहाय आंहा बिराद गरम लोगोफोर बोरै थादों नोंसोरो न'आव ना मालाय एसि गोनां गोजा दां जोंना दुखिया मानसि गैया हनै जिलाब फालासो न'आनो लुनोनो हायाखै नै बेनोसै लोगोफोर भिडिअ'आ गरमथार दोनथ'नांसिगोन लोगोफोर बाय बाय नै लोगोफोर दायो आङो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय नै ड्रेसखौ गाननायनानै नायबाय आङो ओमफ्राय बे गोजौखिनियावलाय ग्रोबानो जायो ओमफ्राय गाहायावसो एसे गिदिर आरो गस्लाया सुख्रेबनांगोनदां बिराद गरम दुगैखांबाबो नै ओमफ्राय खेराखौबो गाननाय नायबाय आं नैबे गुफुर कालारनिखौसो मोजां मोननानै गानबाय आरोना आङो र' आं देखायनो नोंसिनो एसे गिदिर जायो आरो सुख्रेबनांगोनदां ओमफ्राय आङो आइमोनावबो थांनो सानदोंमोन दसे थांनाय जाना जानायसै बिराद गरम साइकेलबो सालायलांनो बादों साइकेलजोंसो थांबाय थानाङो जाम्बिना जानला मोनलासो आंना जालाबायो ओमफ्राय गस्लाखौ नै आखाइ हाब गानबाय थायाना आं एसे बोरैबा लाजिनाय मोनबाय थादों आरो ओमफ्राय माबायदि नुखोथाय नै खेराखौबो गानबाय गस्लाखौ आं देखायनि र' नै दुगैनोसो नागिरदों आमोखिया दहायनो हरदों एसे गोबाव जाबाय ओंखाम मोनजासिगोन सबाइ ओंख्रिनो दाउ बेदर नै ओंख्रि दोनदोंमोन बिमामोना बिब'मोना ओंखाम जानोसै आंहा आं ओंखाम जाखांलायगोन बे रानिखौ नेनांगौबा बेलासिनि आलासि खामफ्लायबो होबावा आलासिनोबो
Kau halek khi. Di dalam goreng. Masya dong. Tidak. Nanti lagi kebib ada. Đây जोंहा अमा मानै दं ओंखायनो थास' रुगासिनो नायनोबा थास' रुनायखौ दासो रुहांदों आरोना जि आदारखौनो जि जाखायो जोंहानि अमाया दा देखायहैगोन आं र' दसे थानानै आदारानो थोआ फारलासेया सानसेनो खत्म जाखायो जोंफोरना अमाफ्रानो फोर मिनिखा दांदों मालाय बिसिना ओंखाम जाग्रा दङ देन्जार मोजांखा आरो जोंहा बिराद माहाजोनखानो साइकेलफोरखौ नुबायनो गंथामखा राइसफोर आरो फांखाब गंनैखानै आरो गंब्रै साइकेलानो उदालगुरियाव मोनो आलासिफोर फैबा ओंखाम जाग्रा बानायनानै दोनदों नै बाव जाहोगोन हा उदालगुरियाव मोनो लोगोफोर लांफैबानो जाबाय आंखौ कन्टेक्ट खालामनानै बेबायदि टेबोलखौ ओंखाम जाग्रा टेबोल नै सैमायाबो जायो जोंना ओंखामखौ सैमाया थाबाय थायो एफा गरम जाबाय मा नांगौमोनथाय बावबायलां जोंनाव मोनगोन रा नै मालाय निउ खेरा बेना 100 थाखा गस्लायाबो 100 थाखा गस्लाबो मालाय गोदान माहाजोन मानसि नालाय माहाजोन ओइदि गिदिखौ बियो जाबाय जोंहानि न' आइदि हा नै लोगोफोर जोंना न'आ जाबाय दाख्लै आं थिं लानाया नै थिंबो होबावबायसो आरो रं होसिगोन प्लास्टार होसिगोन दरजा खोरखि होजोबसिगोन जैग' होखालि देखायगोन जोंहा ब्रह्मसो नालाय बाथौबो नङा ख्रिस्टानबो नङा नालाय ओंखायनो जैग' होगोन आरो जोंहा फांखाखौ लायदो दैलाया माथों सासेनो थास' रुदों नैबे जाबाय जोंनि फुल जोंनाव बिराद फुल दङ सोरबाफोर लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन बिदि जासिलाबायो र' आं देखायबावनि नोंथांमोननाव बे फुला गैफेरा जानो हागौ नैबे जाबाय जोंहानि फुल नैबे नैबे हायथा दाउला खुंगुर हायथा नैबेखौ नामखौबो मिथिया नैबेखौबो मिथिया नै बैखौबो मिथिया नैबेखौबो मिथिया जि मोजां बारखादों र' आं खाथियाव देखायनो जा मोजांखा अबे जायगायाव दं बेखौ कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर ओंखाम जानो बास्लायबाय थायो बिथा गरमसो मोनजादों नालाय फैदोंना रुब्रा इदि होनायलाय नोंखौ लाबोलायखोना दख'नाखौ लाबोलाय खेबा आंखौ गावसोरबो खेबनो मोना बिदि बानायनायखौ आंखौ नुनांगौ मबाइलजों मा माजों मा नुवा सानो लाबो थुमि फैलायबावा जिखा लेंबाबो मिलायदों गावखौ खेबनाय आंखौ खेबनो रोंखाया ओरै सोमावजोबो ओरैसो लागोन बे खर' गारनानै जो दामना कपिराइट जायो दामना होमबा एफा गोसोम जाबाय आं नोंसो गुफुरसिन जाबाय आंसो गुफुरसिनमोन खोमा गुफुरनायखाय थाबफांबाय थाबाय गावसो दे नायनिदि नों गुफुरसिनब्रा गावसो मोगथां गुफुर आंखौ मानो लिंहराखै टिचार डेआव भिडिअ बानायनो फैगौमोन आं हाबलायलायनांगौ आरो आलासि दा हाबबाल' फैयो नामा गासिबो फैनो मोनो ना दालाय न'आव भिडिअबो गैजाया सालाफ्रा फट'बो गैजाया मोसागोन रिल्स बानायला माथो बानायबाय थायोमोन रागा जोंबाय खोमा आंखौ मालाय रागा जोंबाय खोमा माला गरम बोथोरा थांबावो माला गोजां बोथोर फैबावो ने लोगोफोर थान्दानो फुजायाव मा बायगोन फुजा बायदि मोनलायदों नोंसिनिथिं माइ गायनायखायनो फुजायाव मा बायगोन दे खिन्थादो गस्ला बायगोन माबायदि ड्रेस ओंखायनोथ' लंपेन्ट गस्ला स्कार्ट फ्रक लंपेन्ट गस्ला बायगोन आरो माथो नांगौ होनबा बे गस्ला बायगोन ना स्कार्ट बायगोन लंपेन्ट गस्ला मोसागोन गाज्रि मानसि एसेयावसो मोसायो दा ना मानसि एसेयावसो मोसायो नोंलाय मा बायगोन जि गुफुर जाबाय दख'ना बायनो सानदोंमोन फैसा गैया देग्लाय मोननाय नङा गोजानखौनो गानसै अबाव दं फैसानो गैयाबा फैसा मोनगोन दा बेखौ गाननो जेफ्रा मा जिरायदों दावलिबा फुंसे रायो
साफा गानखानानै मैलायाव आं थांसै दे थादो मायाव जिरायनाय आंखौ लोगो जालायाखै दिनै